वेलकाम बेक टू अनदार ब्लग नोंथांमोना नुनो मोनदोंनो आरो जोङो न'आव गैया दा बाहेरायावसो फैदों जोङो एसे बेरायनो फैदों आरो दिनै बेहा जोङो अफिस गैयामोन ना ओंखायनो जोङो दिनै एसे बेरायनो फैदों आरो बे सिपिआव आरो कनट प्लेसआव दा लोगोफ्रा नुसिगोन आरो जोङो मा खालामो दिनै सिपिआव जों दिनै न'आव ओंखाम जाना फैयाखै बेयावसो ओंखाम जागोन दिनै दा बेहायनो ओंखाम जानायनि मोनसे बिराद मोजां जायगा दङ आरो बेखौ नोंथांमोनजों शेयार खालामसिगोन आरो जायफोरा दिल्लीयाव दङ बा दिल्लीयाव मालाबा बेरायफैबा आरो बे सिप आरो सिपेस्ट माने प्राइसआवनो माने मोजां ओंखाम मोनजायो आरो बेहाय नैबे लोगोफोर नोंथांमोना नुदोंना बेहाय बे बर्डआव लिरनाय दङ साबवे दा साबवे होननाय लोगो लोगो जों बे सिंजों थांनांसिगोन आरो नैबे गाहायजों बिदि हाबलांसिगोन आरो नङाबा बे रड क्रस खालामबा आरो बिदि जुदि डाइरेक्ट जुदि लामायाव क्रस खालामबा आरो गारिबो फैबाय थायोना बेहाय गारि एसे रिक्स थायोना ओंखायनो जेराव बिदि साबवे लिरनाय थायोना बेहाय नोंथांमोना गाहायजों थांनो हायो आरो बेनो आरो आन्दारग्राउन्ड मा बिथिंसो मोन नाङामोन आं बावदों आरो एसे लास्ट इयारनो जाफैदोंमोन ना गोबाव जाबाय ओंखायनो बावदों आरो दा जोङो बिथिं थांगोन आरो बिथिंबो दङ थांग्रा आरो इथिं आरो बेनो आरो साबवेनि मोनब्रै बिदि दङ आरो लामा हाइवेखौ बारना नाङा आरो सिंथिं थांबाय थानो हायो आरो जोंना दा बे ब्लकआव थांनांगोन आरो बे ब्लकआव दा ओमफ्राय जानो मोनसिगोन आरो लोगोफोर दा थांनोसै मा जायो आरो इथिं बिदि रेन्टेल साइकेलबो दङ आरो बिदि रेन्टाव लानानै सालायनो हायो बा स्मार्ट बाइक अनलाइनसो खेवनांगौ दाङा बेखौ एप इनस्टल खालामनानै फैसा होबा बेयाव किखौ होगोन आरो बे लकखौ बेखौ होबानो खेवलांगोन आरो लोगोफोर मोनफैबाय जोंनि जाग्रा जायगाया खालि दिनै बे जों जेराव थांगासिनो ना बे माने बिराद गिदिर रेस्टुरेन्ट बिदि नङा आरो माने फिसासानो आरो बिदि जेन सावल होननाय गंसे बिदि जाग्रा माने गावनो आरो लानानै जानांगौ आरो लानानै माने एसे अर्डार होनांगौ ओमफ्राय बिसोरो होगोन आरो दिनै खालि टेबोल बिनि खाथियावनो नैबे बिदि दङ दा मेनुफ्रा बेहाय आरो नैबेनो लोगोफोर जेन सावल दा लोगोफोरा मा जानोबा नायनोसै आरो बेखौ मा जायो आं कालि सावल जाया आं सले सावल जागोन नामा आं सले सावल जानोसै दा लोगोफोर जोङो मोननै राजमा लानोसै ओमफ्राय मोनसे सले सावल लानोसै आरो फिसा होयो नालाय खम होयो ओंखायनो मोनथाम लानोसै आरो सिपिआव फैबाथाय आरो बेहाय बे जेन सावला जाफैनो हागोन आरो बेहाय बे काउन्टार दङ बेहाय बुक खालामनानै बेहायनो पेमेन्ट खालामनांगौ बेनिफ्राय माने बेहाय लानानै जानो हागोन आरो जोंना फैबाय लोगो मोनखायो आरो बिसोरो बिराद हिउज क्वान्टिटियाव बानायोना फुङावनो नैबे राजमा सावल मोननै आरो मोनसे सले सावल होदों आरो बेहाय जाफैबानो नोंथांमोना जुदि खनसे जाफैयोबा आरो गम मोनगोन आरो बिनि टेस्टआ माबायदि जों मानो फैदों बेहाय जानो आरो बिराद टेस्टि बेनि सले सावला फैदों बिनि पियाज होआखैना सायाव आवगायाव होयोमोन पियाज दा दाम गोसा जाबाय नामा दा जाबाथ' मास्क खुलना लानांसिगोन ना दा मास्क खुलना लानोसै ओमफ्राय बेनि उनाव लानोसै आरो बे कर'ना जानायनि थाखाय आरो मानसिफ्रा एसे खम जादों आरो नङाबा बेहाय लोगोफोरजों जायदि टेबोल मोनदोंना दिनैनि बायदि बेबायदि टेबोल मालाबाबो मोननाय नङा आरो जों गसं बिदि आखायाव लायै जायो आरो बिराद मोजां बिनि माबाया दा जानानै बुंसै नोंथांमोनखौ टेस्टि भेरि टेस्टि बरिया बेयाव ओरैबायसा मानसि जायो बेयाव गसंनो जायगा गैयै मानसि जायो दा एक्चुअलि अफिसफोरा गासैबो खुलियाखैना बेनिखाय मानसिफोर जायाखै आरो नङाबा जायफोरा टिफिन लाबा न'निफ्राय बिसोरो बेहायनो जाफैयो आरो गिदिंनो फैनायफ्राबो आरो जायफोर शपिं खालामफैयो सिपिआव बिसोरबो बेहाय जाफैयो आरो राजमाखौ जाखांबाय दा बेखौ सले सावलखौ ट्राइ खालामदों आरो माबायदि आंथ' ओरैनो फोजोबनो हायाखै राजमाखौनो फार्स्टआव आरो जेब्ला मानसि बारा जायोना अब्ला एसे क्वान्टिटि एसे खम होयोमोन दा एसे मानसि खम ना
ओंखायनो क्वान्टिटिखौ एसे बारा होदों आरो आवगायनि बायदिबाथ' बे प्लेटसेया थोनाय नङामोन आरो सासेखौ दा दिनै बारा होदों ओंखायनो आं जानो फोजोबनो हायाखै लोगोफोरनो बेखिनियाव अनलि सोरबाबा जागोन एसे सले साउल 200 रां लेथामाव बे मोनथाम प्लेटआ अनलि 210 रुपिस बिराद एफर्डेबल आरो माने चिप प्राइसआवनो मोजां माने उदै बुंजासे मोनजायो बायदिनो आरो मोजांबो ना टेस्टआ मोजां ओमफ्राय नोंथांमोनाबो मालाबा चिपआव फैबा बे जेन साउल आरो बेहाय फैबानो जाबाय बे पि ब्लकआव दङ अनलि पार प्लेट अनलि 70 रुपिस जोङो एसे सायहा नागिरनानै जिरायफैदों आरो ओरैनो केरेला जाना लानानै राजमा चावल सले चावलजों रुगुं जाना लानानै एसे साया नागिर आरो दा बेहाय जिरायफैदों आरो सिपिआव जोङो आरो स्पेसियेलि ओरैनो फैयाखै लोगोफोर माबा मोनसे जोंनि बर'फोरनि इम्परटेन्ट खाजा लांनो फैदों आरो सिपिआव दायोखौ मोनो अमा बेदरसो लांनो फैदों जोङो दा अमा बेदरनि दखानाव थांसिगोन आरो बेहाय नायनोसै र' माबायदि गिदिरनिफ्राय माबायदि नुगोन बेखौ दखानाजों मालाबा गाननांगौ ना गेजेर मालासो बियो बेखौ मोजां नुदों बिथाङा मोजां नुदों बेखौ खोमायाव हाबगोन ना हाबा बेखौ आरो उनथिंजाय बिथिंफोरा फैसा गानबाय थादों मास्क गाननायनि फैसा गानबाय थादों जायफोरा मास्क गानाखैना बेहाय गिदिंबाय थादों बिसोरखौ फाइन हमदों आरो आं गाननो हाया बिराद गिदिर आंनाव हाबाया बिराद सायो लोगोफोर आंनाव बे खोमायाव हाबजाया बिराद गिदिर ना बेनि माबाया बे उनथिं सोग्राया ओंखायनो आं लाया आरो बिराद सायो आंना खोमाया ये कितने का है 180 का पेयर है 180 का पेयर और ये भी सेम प्राइस है छोटे वाले जितने भी है 180 के ये 200 पेयर 300 का है और ये 250 का पेयर है कितना 250 200 ये 200 का पेयर है और ये वाला 180 का पेयर है 180 का है लोगोफोर आं नैबे लाबाय माने माबा खालामनानै आरो जसेयाव जरासे मोनबाय आरो न'आव आलायना दोननांगौ ना आं बेफोरखौ मोजां मोनो आरो लेडी सिगरेट पी रही थी ना तो पुलिस बुला ली उसने बोल दिया कि चालान कटवाऊंगी वो भी सिगरेट पीने का अब सिगरेट पीना है तो मास्क उतार के पिएगी हाँ वो तो है वो तो है भाग एक्स्ट्रा है वो जोंनि जेनिनि थाखाय लानो नागिरदों जोंनि न'आव मासे पापि दङ ना जेनि आं बिराद अनो आरो बेखौ बिनि थाखाय आं न'आव थांबा फुथला लांखायोनो आरो जोंनि फंबाया फैदों आरो बेखौ हरगोन आरो only one ma'am okay ma'am only one no ma'am this one is very scary बे फुथलाखौ लाबाय आरो जोंनि बे जेनिनि थाखाय आरो माने आंनि जिउ होनजायो आरो जेनिखौ आंनो उन्दैनिफ्राय माने बेखौ माबा खालामदोंना जेब्ला आं बिजों फैयाखैमोन आरो हाबा जायाखैमोन बिनि सिगाङाव आंनो बेखौ एसे फेदेरदोंमोन आरो लोगोफोर जोङो अमानि दखाननि बाहेराव 20 मिनिटसो जाबाय आरो संबाय थानाया दिनै एकदम भिर नायलाय आरो 10 मिनिटसो नेबावनांसिगोन खोमा आरो लोगोफोर फाइनेलि जोङो अमा बेदर मोनबाय आरो बेसेबां लाखौ 3 किल' ना 3 किल' लाबाय आरो लोगोफोर फाइनेलि आधा घन्टा गसंनायनि उनाव आरो लाइनाव अमाखौ मोनबाय आरो थांसिगोन आरो न'आव आरो बारा गिदिंबाय थाला जोंनि असलि खामानिया जाबाय जोंना मेन खामानि अमायासोमोन ना अमाखौ मोनबाय आरो जेबो नाङा